खस्थ' मोनदों हनै मा जाखो जाहोन नामखौनो मिन्थियाखै जोङो जिखुनु मोनफैबाय आरो दायो जों सिरापुन्जियाव थांगोन दायो मोनहैयाखैनो जि दुरबलसो नांबाय आंखौ गोबानो खनब्रैसो गोबाबाय आरो बे गसंनो नैहाय बुंलाय जेफर्ट ओइ जेफर्ट एस लाजिदो आयाव कफि लोंनो थांदों आं देखायनो नै गाइस दायो इसोर कफि लोंदों ओमफ्राय आं दायो लोंगोन नै YouTuber mana man Madhushmita ini Sara जों दायो थांखाराम पार्कआव मोनफैबाय नायगासिनो मोना नायदो पाहारखौ ओरैबायदि मोजां खिन्थु मबाइला मोजां नुवाखै ना सारा सायहारिबो नै गाइस भिउआ जि मोजांखा ओमफ्रायहाय वाटारफलानो गैया दे दैयानो गैला दैया रानबाय नाय बिखौ रिल्स बनायग्रा सान्दुं गोसा नै दिनै जों दायो फट' उथिनायाव रेडि ओमफ्रायहाय गाइस आं दायो मोजाङै ब्लगिं खालामनो हायाखै माने गोबानानै जास्ट खनब्रै सयबारफोर गोबादो गाइस ओमफ्रायहाय दिनै नै ओरैबायदि सान्दुं गोसा दायो बे मामोनलै जायगाया थामफारां पार्कआव फैदो आरो ना सेल्फि डेन्जार जन बेलेगाव मोनफैबाय नै मानसिफ्रा जों बे आइयाव थांनायमोन आरोना आइयाव ओमफ्राय जों दायो बेलेगाव फैबाय बिदि नै गेटआहाय दै गेटआव लानाय जायासै ओमफ्राय नै नै दखानफोरा भिडिअफोराव उनाव बनायजागोन थैबाल' बनायनो मोजां नुदों सार गाइस जों दायो आयुवा केभआव फैदों आरोना नोंथांमोनखौ देखायगोन आं भिउखौ आयो गाइस नै गाइस ओरैबायदि खोमसि आरो मधुस्मिता दै दंबावो गाइस जादु जादु वाव गाइस ओइ लाहि लाहि जोबै ओमफ्राय मानसि सावनै एवनाय दै बाहेरावनि बाहेराथ' मा थांनो हायाबा ओंखारबाय थानाय नङा ओरैबायदि थाना गाइस दै गोलैबाय थादों गाइस गोजौनिफ्राय मिनिला दै बाहेरावनि बाहेराव थांनो फ्रेन्ड्स नामायना दे उनाव my god hey guys natang kali ya itu nah guys ada beda gahai oh gahai aduh akif nih guys ayo so guys जों दायो थांबाय थादों नै बिथिं एन्ट्रि गैया गाइस ओमफ्राय गैला दायो जों थांफिननोसै my god बेदिकसो जों मोनफैबाय बेखौ दै गोलैबाय थांसै दै गोलैया बे जाबाय लेन्सियर वाटारफल नै
Iya. Guys, waterfall जों दै आइयाव दङमोन आरोना ओमफ्राय दायो जों गाहायाव फैबाय आंबो दुगैगौमोन दे खिन्थु आहा गारामाया जायाना नै गथ'फ्रा दुगैदो ओइ गोथौना आइया रावबो बासाया गाइस बेवहाय दुगैदो आरोना जों लोगोफोरानो ओरैबायदि थान्दायाव नै बोरै जाखोयो नै हायनो सासेया आंबो दुगैगौमोन